हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' इनसाइट 24 आव बरायबाय। दिनै जों मोनसे बिफांनि सोमोन्दै रायज्लायगोन जायखौ सुबुंफोरा मेरिकल ट्री बुङो। बेयो मेरिंगा बिफां एबा सजना बिफां। मेरिंगा एबा सजनाया गोख्रै रज'नाय बिफां। बेनि आखुथाया जाबाय बेनि मोनफ्रोमबो बाहागो जेरैहाय बिलाइ, बेगर, बिबार आरो रोदाफोरा जोंनि थाखाय बाहायजाथाव। बेनिखायनो बेखौ सुपारफुड बुंनाय जायो। अब्ला फै जों बे सजना बिफांनि सोमोन्दै मिथिना लानि। आदारनि गुनफोर। निउट्रिशनेल भेलु। लोगोफोर, सजनाया आदारनि मोनसे बाख्रि। बेयावहाय गाइखेरनिख्रुइ 4 गुन बांसिन केलसियाम, गाजरनिख्रुइ 4 गुन बांसिन भिटामिन ए, थालिरनिख्रुइ 3 गुन बांसिन पटासियाम, नारें कमलानिख्रुइ 7 गुन बांसिन भिटामिन सी आरो दालिनिख्रुइ बेयाव बांसिन प्रटिन मोननाय जायो। सावस्रिनि मुलाम्फाफोर। एडभान्टेज। हेल्थ बेनिफिट्स। लोगोफोर, सजना बिफांनि मुलाम्फाफोरखौ सानख'नो हाया, नाथाय बेयाव माखासे गाहाय मुलाम्फाफोरखौ नोंथांमोननो फोरमायना होनाय जाबाय। इम्युनिटि बुस्टार खालामो। थैखौ साफा खालामो। डायबेटिस होबथानायाव गोख्रों बाहागो लायो। गोख्रों बेगेंफोर खालामनायाव हेफाजाब होयो। बिखानि सावस्रिनि थाखाय मोजां। हजम बिखान्थि गोख्रों लाखियो। लिरथाय खमायनायाव हेफाजाब होयो। खानाय आरो बिगुरनि थाखाय मुलाम्फा गोनां। लोगोसे बेयाव माखासे खहाफोरबो दङ, जेरैहाय दिसएडभान्टेज। खहाफोर। लोगोफोर, गासैबो मुलाम्फाफोरजों लोगोसे खहाफोरबो दंफायो। बांद्राय जायोब्ला उदै गाज्रि जानो हागौ। गोर्बोआव थानाय आइजोफोरा डक्टरनि बोसोन गैयालासे जानो नाङा। फिसा गथ'फोरखौ सिमां गोनां बाङायल' जाहोनांगौ। उन्दैफोरखौ सिमा गोनां बिबाङावल' जाहोनांगौ। किडनि आरो लिभार बेरामिफोरा सांग्रांथि लानांगौ। माबोरै बाहायनांगौ? सजनाखौ बाहायनो जोबोद गोरलै लोगोफोर। बेनि बिलाइफोरखौ मैगं-थाइगं, सुप एबा साहायाव मोननाय जायो। दालि आरो ओंख्रियाव जानो हायो। बेगरनिफ्राय थाव, गुन्दै दै एबा गाइखेराव। लोगोफोर, सजना बिफाङा थारैनो सोमोनांथाव। जेब्ला थि बिबाङाव बाहायो, अब्ला बियो जोंनि सोलेरखौ गोहो आरो सावस्रि मोन्नैबो होयो। बेनिखायनो लोगोफोर, नोंसोर गावनि न' एबा गामियाव सजना बिफां गायथारनांगौ। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला, अब्ला चेनेलखौ लाइक, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होलांदो।